खस्थ'निफ्राय गोसो मोदोम जिउ होनानै हेफाजाब होदों। खालि साननैसो सिगां जोंनि Ndfbनि गोख्रों मावथि बे सेंग्राखौ आंबो बै समावनो बांलादेशआवबो लोगो मोनदों। जेब्ला आं बांलादेशआव केम्प कामान्डार जायो अब्लानि समाव बिथाङाबो आंनि आन्दारावनो गोबां सम थाना फैदों। ओमफ्राय बिनियाव केसा दङ जाहैबाय 2014नि। ओमफ्राय बिथाङा दाखालि गेजेराव जियालाव बै 2014नि केसा फिन खनसे वारेन्ट फैफिननानै बिथाङा जियालाव हाबहैफिननो गोनां जादों। थ' बिनि बारैनो आङो दान्दिसे बिथांजों एसे सावरायनानै लानो। जोंनि जाय मानसिया दिनै सहायनि बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन बिथाङा गावनि केसखौ सानसे समाव आंनि चेनेलावबो बिथाङा बुंदों। ओरैनोथ' बुंनो थाङोब्ला आंनि केसा 2014आव जादोंमोन। दा 2014निफ्राय आं माने कर्ट गाबाय थादों, माने थांलाय फैलाय खालामबाय थादों। फैनानै आं माने नैबे जेब्ला बिटिआर एकर्ट जायो बिनि उनावबो आं थांदों। थांनायनि उनाव दा नैबे अक्ट'बरनिफ्राय माने थांनाय जायाखै। मानो होनना बुङोबा बे समाव जोंनि सारमोनहा बुंदों आरो जे जायफ्रा केस दं बिसोरो जमा होफैदो, ओमफ्राय जायफ्रा माबा मोनसे उसुबिदा दं खोन्थानानै लाफैनायखाय आंबो सारमोन बुंनाय बायदि बे आंनि केस फाइलखौ लानानै जमा हैदों। आं माने जोंनि एबसु अफिसावनो हैदों। जोंनो लांसिगोन जमा होफैदो होननानै खैला मैला आनसलिक एबसु अफिसावनो आं बे लेखाखौ हैनाय जादों। दा बिथांमोना सारनो हैसिगोन होननानै। दा बिनिफ्राय थायै थानानै हरखाबै फैबाय। दा फैनायनि मेन जाहोना जाहैबाय बिजनिनि असि सारा फैनानै जोंनि गामियाव फैबाय। गामियाव फैनानै गावबुरानाव हाबबाय। गावबुरानाव हाबनानै खोन्थालांबाय जे केसा जोबसिगोन, बेनि थाखायनो बेखौ थांनो हो खनसे कर्टआव थांनानै थारिख मारिनानै उकिल लानानै थांदों, ओमफ्राय केसा जोबसिगोन बे बाथ्रा। बिदिनो आं जोंनि लोगोफोरनाव खबर लाबाय, जेनेबा सोर माबायदि नलेज होयो जेनेबा सोंबाय। ओमफ्राय आं अनेक मानसिनाव आं कल खालामदोंमोन लोगो हिसाबै आफाद हिसाबै, खिन्थु आं नांगौ बायदि नलेज मोनाखै। दा आं मा खालामबावनो, उफाय गैयैयाव आं थांनोसै, मा जायो जाथोंसै नायनोसै होननानै आं उकिल लानानै थांदों। दा थांनायाव बिसोरो माने वारेन्ट जाबाय होननानै आंखौ लाखिबाय आरो बेबायदिनो लाखिनाय जादों। जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन केस नाम्बारफोरखौ गोबाङानो लानाय जादोंमोन। नोंथाङा बावहाय हैदोंना हैयाखैमोन? ओरैनो आफादनि दैदेनगिरिफोरा आंथ' हैनाय जादों। जोंनि लिडारफोरनोबो हैदों, दा फेरेंगा सारनोबो हैनाय जादों। जेब्लानो बिहरदों अब्लानो हैदों, जेरावनो बिहरदों बेयावनो हरदों। बेथ' आंनिया मालाबाबो गेप्स जाफेराखै। सम सम हाबफैयो आं बेवहाय गामियावहाय। ओमफ्राय बे गामिनि मानसिफ्रानो सोरबा बुंदों जे बिथाङा जियालाव हाबहैनासो दंहैयो, ओमफ्राय आरो बिथाङा जेबो गैया, बायख'नो थाखाय नोंखौ हा बिगानै फाननानैसो नोंथांखौ बायख'नानै लाबोदों। गुबुन दैदेनगिरिनिफ्राय नोंथांमोना अनसुंथाइ बा सहाय माबाखौ मोनाखै नामा? बिनि बादै नोंथाङा मा बुङो? नंगौ, बाथ्राया सैथोआनो। आं दिनैसिम एसेबां गोबाव समनिफ्राय थांलाय फैलाय कर्ट मारिबाय थादों। बै 2014निफ्रायनो जेब्लासिम आफादा डिसमेन्ट जादों बिनिफ्राय दिनैसिम आंनि न'आव रावबो लिडारफ्रा आंखौ खबर लाफैफेराखै, सोंफैफेराखै। आरो मोजां नलेज आं रावबो दल संगठन आफाद जेनेबा गुबुन लिडारफोरनिफ्राय आं जेबो सहाय मोनाखै आरो। जेरै दं ओरैनो दं। दा आंथ' थाहैबाय, उफाय गैया। आंहाथ' बिमा बिफा रावबो गैला, बिदा फंबाय दंमोन, गावबागाव संसार जाजोब्बाय। आं दा हारसिं, दा आंनि गथ' दं, हिन्जाव दं, मा खालामगोन मा मागोन उफाय गैया, थाइसेबो फैसा गैया। दा बिनि बेलायावनो माने बख'नांगौ, जेनेबा जा थाङो थांजोबथोंसै, हाखौनो बिगानै आंनि थानो गोनांखौनो फाननाय जादों। नंगौ, बिगानै फानदों। आदसा गोबाङानो दाथ' हाजिर जाहैनो गोनां जादों। अन्तत' आंबो दिनै आंनावबो केस दङ हिसाबै आंबो हाजिर जानांबाय थादों। दिनैहाय दाखालि सासे जोंनि आफादनिनो सोद्रोमा केसनि फासि नांनानै थैबाय, एस ग्रुपनि। नोंथाङा बेखौ मिथिदोंना मिथियाखै? आङो सिगाङावथ' मिथियाखैमोन। जेब्ला आं फैनानै साननैनि उनावसो आं मबाइलखौ अन खालामनानै नायफैदों, अब्ला आं मानसिफोर खोन्थानायखाय आं नायदों निउसखौ। नंमारगौ, थैमारदों। दा मानो थैया जानो? बे थैनायनि जाहोना मानि थाखाय थैदों होननानै नोंथाङा मा सानो?
बे थैनायनि जाहोनाथ' जोंनि बर' जाथिनिनो जाय दैदेनगिरिफ्रा दिनैसिम दैदेननानै दङ बिथांमोननिनो दाय होनब्लाबो जेबो खहा जानाय नङा मानो होनोबा दैदेनगिरिफ्रा नांगौ बायदि जोथोन लानो रोङाखै नांगौ बायदि नलेज होनो रोङाखै बेबायदिनि जाहोनाव जोंबो माबा मोनसे जाहोनाव जोंबो बेबायदि सानफ्लांनो हागौ मानो होनबा जेबो उफाय गैया थाइसेबो थाखा गैया माखौ जागोन सोर होगोन बहा मोनगोन बेबायदि बेलायाव दिनै कट गाहैनांगौ अरुणाचल बायदि डिमापुर बायदि गुबुन शिलं बायदियाव कट गाहैनांगौबा बेयाव थांनानै फैनांगौबा थांलाय फैलाय खनसे नर्मेल सिम्पोल थाङोब्लाबो 12-15 हाजार फैसा नांगौ बेयाव हारसिं थांनो हाया लोगो लांनांगौ हर थाहैनांगौ जाहोनांगौ फैनांगौ बेबायदि जाखागोन मानो जाया जानो न'आवबो जेबो गैया रावनिफ्रायबो हेफाजाब गैया रावबो लेडारफ्राबो नायस'ना खबर लाया बोरनाय फैयो बिदियाव गोसोआ सानस'नो हाया जायो बिनि जाहोनाव माने बे जादों होननानै आंहा 100% साननाय दङ जाखागोन आरो जाबावगोन बेबायदि रावबो जोथोन लायाबा जाबावगोन जाखागोन दा जोंनि BTC नि दैदेनगिरिफोर BTR नि जायथ' फेरेंगाया दा केस नाम्बार बिहरबाय थादों बेखौ नों बिनो हैनो हादोंना हायाखै दा ओरैनोथ' आं फैनायाबो सानथामल'सो जादों नालाय आं हैनो हायाखै आं नै दिनैसो खबर मोनदों दा आं सारनाव हैगोन जेरैबायदि मानसिफोर हैदों आंबो बेबायदिनो हैगोन आं सानदों आरो बे साननैसोनि गेजेरावनो आं हैगोन नंगौ जाय बिथांमोना दिनैसिम गोथां मुंख्लं जानानै दं जेबो माने आगोर मोनै जानानै दं बिथांमोना माने गाज्रि फारसे सानालासिनो गासैबो जाय बिथांमोना दिनैसिम केस जानानै दं बिथांमोना थारैनो हैनांगौ माबा मोनसे खालामोब्ला माने जोंनि थाखायनो खोब मोजां जागोन आं सानदों सारमोनाबो जे फेक्सन गैयाजासे जेरैबायदि खामानि मावदों बेबायदि मावबाय थायोब्ला माने रोजा साबायखर मानो होनना बुङोबा जों बायदिया आं बायदि अनेक मानसि दं जानो गैयि दं दिनै हाजिरा मावाबा गाबोन मोनजाया बिदि जानानै दं बेफोरबायदिया पार्सनेल कट गाहैनांगौबा हाजिर जाहैनांगौबा हाया जायो बेनिखायनो बेखौ नोजोर होनानै सारमोना जुदि बे खामानिखौ मावदोंबा साबायखर खौथि साबायखर आं जेब्ला जेलाव थाहैदोंमोन बे समाव जोंहा आंनि गथ' आंनि हिन्जाव आंहा रावबो गैयै हिसाबै गोदाव सोराव जादोंमोन बे समाव आंखौ जाय बिथां रौतानि बुंनो थाङो रौता हालामनि आदा दुगा आरो बिथांनि फेमिलि बियादै सानसु बिथांमोना आंनि गथ' खस्थ'निफ्राय गोसो मोदोम जिउ होनानै हेफाजाब होदों बिथांमोनखौ आं खौथि साबायखर थेंक इउ सो माच माय डियार ब्रादार एन्ड नेफिउ बिसोरो आंखौ एकदम थांलाय फैलाय बिराद जोथोन लादों बिथांनि अननाय हेफाजाब होनायाव आंनि गथ' आंनि हिन्जावा एसेबाबो हेल्प मोनदोंमोन गोथां मुंख्लं हिसाबै आं फोरमायनो जेबो राव गैया बुंनो जेबो राव गैया लेडारफ्रा एसे हेल्प होदो जाथि हिसाबै सानदोंब्ला फंसे बाथ्राखौनो सानदोंब्ला बर'खौ गेरेमसा जाथि महरै बुहुमाव दालांनो सानदोंब्ला बयबो खौसे जा रावबो पार्टि दल संगठन होनानै जाहाथे एना एनि जाया गावजों गाव गावस्रालाया बेखौ नोजोर होनानै आं बुंदों आं खावलायनानै बुंदों जाथि हिसाबै सानमारदोंब्ला बर' हिसाबै खौसे जानो सानदोंब्ला गेरेमसा जाथि दामारनो सानदोंब्ला बयबो जाथि हिसाबै खौसे जा खामानि माव अब्ला जोंखौ रावबो गादबनो नासयनो हानाय नङा दिनैसिम जों देरहासारगोन जों खौसे जा आं बेखौ बारे बार खावलायो साफ्रोमबो बुहुमाव थानाय बर'फ्रा खौसे जा आं बेखौ लुबैदों बेखिनिखौनो आं बुङो थारैनो जों बर'नि गेजेराव मदद खालामग्रा हेफाजाब खालामग्रा दङ बिथांखौ जाय मानसिया दिनैहाय मदद खालामदों चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय ओरैहाय सानजा खर'निफ्राय बिथांखौ लांलाय लाबोलाय खालामदों बिथांनि बिसि बिथांनि गथ' जेरैबायदि दुखु खस्थ'जों दङमोन जेब्ला बिथाङा जेलाव थायो अब्लानि समाव बिथांखौ जाय मानसिया मदद खालामदों जाय हेल्प खालामदों आंनिफ्रायबो रोजा साबायखर बावहरनाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय
जय बर' हारिनि